खुलुमबाय बयखौबो आङो बे समाव मोनसे सुंद' आपडेट लानानै फैलायबाय रायजोफोर सा रङिया दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 36थि बोसोरसालिया जथुमायाव मिरु एबसुनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म बिथाङा रायजो राजाफोरनि सिगाङाव मा बिबुंथि होदों बिथाङा मा बाथ्रा फोरमायदों नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायनानै लायोब्ला गासैबो बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिनानै लानो हागोन भिडिअखौ जोबजासिम नायनानै लाग्रो बेनि उनावसो नोंथांमोना गाव गावनि गोसोनि साननायखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायलायबानो जाबाय जोंनि गेजेराव बिराद माने पण्डित महापण्डित ओंखारबाय आरोखि बिथांमोना गुलुं गोजों खालामनानै नोंथांमोनखौबो आख' फाख' खालामो आरोखि नाथाय दिनै स्पष्ट बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादा बे साहा रंगिया दुलाराय बर' फरायसा आफादा गावरुं बाहागुदि दुलाराय बर' फरायसा आफादा बे ओनसोलनि बर'फोरखौ बुथारनो थाखाय जों जोनोम जायाखै बे ओनसोलनि बर'फोरनि सिनायथि रैखाथि थामोनथाय बे हाया जोंनि बेयाव जों थैथां जोङो रायजो जानायनि अधिकार दङ बेखौसो मावनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जादों बे साहा रंगिया ओनसोलनि 45टा बर' गामिनि बर' रायजो राजाखौ सोरबा जुदि आसि दिन्थिना बाथ्रा बुङोब्ला बै आसि दिन्थिना बाथ्रा बुंनाय मानसिखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादा नोंथांमोननि जानानै जों थैथांजों जों जुजिगोन नोंथांमोना गिनांगौ खोथा गैया आरोखि आरो एसु एनडिपिनि मोनब्रै हानजा आरो इउबिपिअ इउनाइटेड बड' पिपल अर्गानाइजेशन बे मोनथाम हानजाजों आसाम सरकार भारत सरकारजों जों लोगो नांनानै खालामदों आरो बे सुक्तियावनो बर' हारिनि थैनाय थांनायनि बाथ्राया रोखा जानानै दं ओंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बेनि मोनफ्रोमबो दफाखौ मावफुंनो थाखायनो जोङो दायो जों जाहाथे खाफ्रादों आरो बिनि थाखायनो जोङो भारत सरकार आरो आसाम सरकारजों लोगो जानानै नोंथांमोनखौ लानानै जों खामानि मावबाय थादों गिबियावनो आं बुंनो नागिरदों 3.1 मोनसे क्लज दङ बे क्लजआव लिरनाय दङ आथिखालनि बिटिआरआ जोंनि उदालगुरिनि अरां होननाय 5 दिसेयाव जोबनानै दङमोन बिनि उनाव सुक्तियाव लिरनाय दङ जोंनि बिटिआरआ सानजाहा बारायनानै अबे हाबगोन सनितपुरनि बर'फ्रा बिश्वनाथनि बर'फ्रा आरो बिश्वनाथ बारनानै लखिमपुरनि मोनसे जायगा दङ सिमलुगुरि होननाय मोनसे जायगा दङ बेवहाय 9 रिभिनिउ गामि दङ आरो सुबा हिसाबै 17टा बर' गामि दङ रायजोफोर दा बेबो बिटिआरआ हाबफैसिगोन बोरै हाबफैसिगोन आं नोंथांमोननो फोरमायनोसै सेप्तेम्बरनि 21 तारिख दुर्गा फुजानि आगोलाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानव गेदेर आफादगिरि दिपेन बर' बिथांनि दैदेननायाव जोङो 12 जुननिया जों एबसुनि मोनसे दोलोआ आसामनि गिबि मन्थ्रि आथिखालनि बयनिख्रुइ गोख्रोंसिन आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों जों बिटिआर सुक्तिनि सोमोन्दै सावरायदों बे सावरायनायाव मानव गेदेर आफादगिरिया जेब्ला बै सिमलुगुरिनि गामिनि बाथ्राखौ बुङो जे सार बे सिमलुगुरिनि 9टा रिभिनिउ गामि 17टा बर' गामिया सुक्तियाव लिरनाय दङ मब्ला हाबफैगोन अब्ला गिबि मन्थ्रिया जोंनो मोनसे बाथ्राखौ बुंदों नोंथांमोन खोनासंनो खावलायबाय जे आङो लखिमपुर जिल्लानि 17टा बर' गामिखौ दायो आं थिसनोब्ला माने जोंनि गेजेराव जायफोरा बर' हारिखौ मोजां मोना जोंनि गेजेराव मोनसे गुलुं गुजुं सृष्टि जागोन दावराव जागोन आरो दावराव जायोब्ला बे मोजां जानाय नङा बिनि थाखायनो आं मोनसे खामानि मावनोसै नामा मा खामानि बिलाय बिथाङा बुंबाय बे लखिमपुर जिल्लानि सिमलुगुरिनि 17टा बर' गामि दङ बे बर' गामिखौ आङो बिश्वनाथ जिल्लायाव आङो दाननानै लाबोनो हायो नामा आंनो बेखौ टाइम हो आङो 17टा बर' गामिखौ आङो बिश्वनाथ जिल्लाजों आङो सरजाबनानै होनोसै होननानै बिथाङा जोंनो खोथाखौ फोरमायदों रायजोखौ आरो बे 17टा बर' गामिया जुदि बिश्वनाथआव फैयोब्ला गहपुरजों दैमालुजों नांजाबोब्ला फैबाय थानाय समाव बै लखिमपुरनि 17टा बर' गामियाबो बिटिआरआव हाबनो थांगासिनो दङ रायजोफोर आरो बेखौसो जों
दुलाराय बर' फरायसा आफादा जों खामानि मावबाय थादों बे सुद्र'था बर' गामिया मा नोंथांमोना खोनाबा दुखु मोनगोन आरोखि बेवहाय प्राय 15 खानसे एलपि स्कुल दंमोन बर' मिडियामनि गासैबो थैजोबलांबाय बर'खौनो फरायला बिथांमोना गंनै एम स्कुल दंमोन फरायला गंसे हायार सेकेन्डारि स्कुल दं सिमुलुगुरि हायार सेकेन्डारि स्कुल बर' मिडियामनि फरायसाया 10 जन 15 जनल' आरोखि माने बेवहाय मा गासिबो बर'फ्रा हारसा जालांजोब्बाय नालाय बर' फरायला सोर फरायो बियो बे गहपुरनि दैमालुनि बर'फ्रा थांनानै फरायो आरोखि 1990 आव बे 14टा बर' गामिखौ आसाम पुलिस हारसाफोरा सावग्लुंनानै 25 जन बे सिमुलुगुरिनि बर'फोरखौ बुथारजोबदों आरोखि मुंख्लं जानानै दङ दा बे बर'फोरा बिटिआरआव हाबनो थांगासिनो दङ बेखौनो लानानै जोंनि माखासे बाक्सा देवानिफ्रा गुलजार देवानिफ्रा बिराद देवानि जोंनि गेजेराव बिराद माने पण्डित महापण्डित ओंखारबाय आरोखि बिथांमोना गुलुं गुजुं खालामनानै नोंथांमोनखौबो आख' फाख' खालामो आरोखि नाथाय दिनै स्पष्ट बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादा बे साहा रंगिया दुलाराय बर' फरायसा आफादा काउरु बाहागुदि दुलाराय बर' फरायसा आफादा बे ओनसोलनि बर'फोरखौ बुथारनो थाखाय जों जोनोम जायाखै बे ओनसोलनि बर'फोरनि सिनायथि रैखाथि थामोनथाय बे हाया जोंनि बेयाव जों थैथां जोङो रायजो जानायनि अधिकार दङ बेखौसो मावनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जादों आं दिनै मोनसे बाथ्रा बुंबावगोन बियो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे सोद्रोमा हिसाबै बे साहा रंगिया ओनसोलनि 50टा बर' गामिनि बर' रायजो राजाखौ सोरबा जुदि आसि दिन्थिना बाथ्रा बुङोब्ला बै आसि दिन्थिना बाथ्रा बुंनाय मानसिखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादा नोंथांमोननि जानानै जों थैथांजों जों जुजिगोन नोंथांमोना गिनांगौ खोथा गैया आरोखि आरो बेनि थाखायसो जों दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जादों आरोखि दुलाराय बर' फरायसा आफादाबो 57 बोसोर जाबाय देग्लाय आरो जोङो जोंनि 57 बोसोर साले जथुमाखौ 2025 मायथाइनि फेब्रुवारिनि 6-7-8-9 जोङो क'क्राझार जिल्लानि दतमा थुलुंगाफुरि जेराव बड'फा उपेन्द्र ब्रह्मखौ फबनाय जादों बे जायगायाव जों लानाय जादों आरो जोङो गाहाय आलासि महरै भारतनि नखर बिफाननि मन्त्रि अमित शाह बिथांखौ जों हांख्रायदों दाख्लै जोंनि आफादगिरि मानव गेदेर दिपेन बर' लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि बिथांमोना थांनानै बिथांखौ लिंनानै फैबाय आरो बिथाङा फेब्रुवारि 2025 मायथाइनि फेब्रुवारिनि 9 तारिखआव जोंनि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बिथाङा बाहागो लाफैगोना रोखा जाबाय आरोखि ओंखायनो नोंथांमोनखौबो मिटिंआव थांनो थाखाय साखाफारा जानो थाखाय आं खावलायो बे 57 बोसोराव बर' हारिनि सिनायथि रैखाथि आरो थामोनथानि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जों खामानि मावदों जेब्लानो बर' हारियाव खैदां खैफोद नुजादों जेब्लानो बर' हारियाव जोंनि सिनायथि रैखाथि आरो थामोनथानि थाखाय जेंना नुजादों अब्लानो रायजो राजा नोंथांमोनखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो हाबाफारिफोर जों सुजुदों थांखिफोर लादों मावथांखिफोर लादों आरो बेखौ लायै लायैनो दिनै बर' हारिया जि मोनसे सिनायथि जाबाय बेनि गुदियावनो दङ दुलाराय बर' फरायसा आफादनि बावसोमनाय आरो नोंथांमोननि मददजों दिनै बर' हारिया बे मोनसे स्टेजआव जों फैनो हादों आरो फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा नोंथांमोननि रंगिया दखराया काउरबाहा इउनिट एबसुआ मा मावगोन बिथांमोना थि खालामनानै लाबाय आरो बिनि थाखायनो बिथांमोनाबो 2 बोसोरनि थाखाय गोदान बिबानगिरि बिथांमोना सायख'बाय आरो बे गोदान बिबानगिरिमोना फैबाय थानाय समाव बे नोंथांमोननि रंगिया ओनसोलनि जिखिनि बर' सुबुं दङ बिथांमोनखौ लानानै खामानि मावगोन आरो बे बेलायावनो गासै रायजो राजा नोंथांमोनखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि आरो मावथांखियाव मदद होनो थाखाय खावलायबाय मानोना नोंथांमोना मदद होआब्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो जोङो थांखि मावथांखि लाबाबो जों जेबो खामानिखौ जों मावफुंनो हानाय नङा ओंखायनो दिनै गेवलां मेलनि गेजेरजोंनो नोंथांमोनखौ खावलायहरबाय दा आङो गुबै आयदायाव फैनोसै